आसाम अरुणाचल सीमानि बर'फोराबो बाथौ धोरोमखौ सिबिनो बावाखै। दिनै बिजयपुर गामिनि रायजोफोरा बाथौ खेराइसालि लुफुंनानै लादों आरो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाफोथार हालामनि बिजयपुर गामिनि रायजोफोरा अरुणाचल आरो आसामनि सीमायाव थानानैबो दिनै धोरोमखौ सिबिनो बावाखै। बिथांमोना दिनै हा गैजायाब्लाबो गोबां खस्थ'नि गेजेरजों हा नागिरनानै बाथौ थानसालि एबा बाथौ खेराइसालि गायसननानै लायो। दिनैनि बे बाथौ थानसालि गायसननाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो धेमाजि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं नेहाथारि सितेन बसुमतारी आरो लोगोसे बाहागो लायो सिलाफोथार बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि जुगेन नार्जारी बिथांमोना। दिनै बिजयपुर गामिनि रायजोफोरा बाथौ खेराइसालि लुफुंना लानानै बाथौ धोरोमखौ सिबिनो लानाय हाबाफारिखौ बाख्नायनायजों लोगोसे साबायखर जासियो नार्जारी बिथाङा आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानानै गोजोननाय फोरमायो धेमाजि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं नेहाथारि सितेन बसुमतारी बिथाङा। दिनै दुलाराय जोंना सिलाफोथार दख'रा दुलाराय बाथौ गौथुमनि आं दिनै आफादगिरि जानानै दिनै बे बिजयपुर गामियाव जे बे बाथौ खेराइसालिखौ लुफुंदो जोङो सिलाफोथार दख'रा आन्सलिक दुलाराय बाथौ गौथुम होननानै बेखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे ओरैबायदि जायगायाव गोग्लैयो बे बर्डार एरिया हिसाबै बेयाव जुदिव जोंनि माहारिफ्रा एसेबां बुरजा गैयाबाबो हयथ' बेयाव खम सम न'खर दङ थेवबो बिथांमोना जोंनि बे बाथौ धोरोमखौ जोबोद गोसोखांनाय दङ आरो फोथायनाय दङ अननाय दङखाय बिथांमोना बेखौ बेयाव गायसनदो। उनहालागै बिथांमोना सिबिगोन आरो सिबिजाथावथाव जायगाबो दिनै आं बेखौ बिराद गोजोननाय मोनदों। जोंनि बाथौ धोरोमा गोदो गोदायनिफ्राय गोबां जायगायावनो बिदि जायगा मोनाखैमोन फोथायजायाखैमोन। दिनै साथाम न'थाम न'ब्रै बा हयथ' खम सम न'खर दंबाबो दिनै गावनि आंगो बाथौ धोरोमखौ सिबिनो लुगैदो आं बेयाव जोंहा जोबोद माने गोग्गानाय दङ। आं बेखौनो सानना लादों आरो जों खुलुमबाय। आं दिनै जोबोद गोजोननाय मोनदों मानोना बिथांमोना दिनै टाउनाव मालाय हारिनि गेजेराव थानानैबाबो बिथांमोना जे दिनै बेबायदि बाथौ थानसालि लुनानै दिनै आंखौ लिंहरदों आं जोबोद गोजोननाय मोनदों। जोबोद साबायखर बावनाय थाबाय आं बिथांमोनखौ आरो आं ओरैबायदि मोजां मोनदों माने आं गावखौनो बुंनो हाया बेबायदि नांदों आरो जोबोद गोजोननाय थाबाय बेनिसिम। आं बेबायदि खामानि मावनो होननानै आं जेनेबा थान्दै दङ थान्दै मथे लानानै जिल्लाया जिबायदि दैथायन होयो बा जोंनि दुलाराय बाथौ गौथुम जोंनि सेन्ट्रेला जिबायदि लादों आं बेबायदिनो दैथायलांगोन बा बिदिनो नाजागोन सानदों आं। हयथ' आंनि मावनायाव बा आंनि साननाया जायाबाबो आं नाजागासिनो दङ। आं जोबोद नाजागासिनो बेखौ मोजां मोजाङै सालायलांगोन होननानै आसा खालामदों आरो।